बा आंखौलाय रावबो नायसनथारालै माथो गोमानाय थाबाबो बा सोमस्रियाबो आंनि फट'खौ सावलायबाय बम्र सन्थला नाजे बुदांमोनाबो नागिरासै न'नि बिमा बिफायाबो आंखौ फात्ताखौनो लायाखै हांगोर मोन्दिखौथ' आरो दा बुंखासै आरो मा होनबावनो बा अमा राजा माथो नोंखौ रावबो अनथारालै ओरैबायदि मारथारना नोंसोरो पुलिस स्टेसनावबो थांनानै नोंसोर एफआइआर होयाखै कमप्लेन होयाखैना अमा राजा गोमाबाय होननानै पोस्टारफोरखौ सावलायबावोसो मेमब्रां मेमब्रुं सावगारिसो आखिबावो आयौ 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 नोंसोर अमा राजाखौ इसिबां नायनो बामारोना आंलाय मा दाय मावनायनि सोरखौ मा खालामनायनि इसिबां नायनो बाजाखोब्रा आंलाय माथो बयखौबो मोजांसो मोनो सिख्लाफोरखौबो गासिखौबो गोसोसो थोयो आं अननानैनो रावखौबो आं सैया खालामा बयखौबो मोजां मोनो आं मोजां मोननायनि साजाया दिनै बिदिसो जाबाय होमबा ऐसा क्या गुनाह किया कि मैं लुट गए हाँ लुट गए बारा टेनसन जानाङालै अमा राजा नों टेनसन जानाय माने दुनियानो टेनसन जानाय नों बेलेगखौसो टेनसन होनांगौ ओइ बाद दे न'आव थांसै आं साला बयबो आंखौ लोदोनग्रा र' एक्सारसाइज खालामनो दिनैनिफ्राय मा दानिफ्रायनो राइट नाव खालामसै आं नै स्टार्ट खालामसैयानो आं बयबो आंखौ लोदो होननानै बासिग्रा गावसोरनि धार जाखानायथां माथां सामफ्रामबो आंखौ लोदो बुसाव र' नै फान्थि गोरलैया एक्सारसाइज खालामथारनोसै आयौ बाला सालायलायोबो हाबाब एक्सारसाइज खालामना जानो हागोन हाया बालांलाय डन्ट गिभ आप दोनफाव हागोन नों र' हामख्रें जानायनि खोथा सेक्सि भेन्डि बडि जानायनि खोथा र' मोजां एक्सारसाइज खालामबावनि आं आयौ मोनसे एक्सारसाइजखौ 45 सेकेन्ड खालामनो खोन्थानायखौनो हाला माथो आंलाय 45 मिनिटसो जखा गोबाव मोनखाबाय हाबाब 1 मिनिटनि एक्सारसाइजखौ 1 इयारनि बायदि मोनखाबाय आं आयौ मा जाबावगोनहाय हांख्रें जानांगौआ भिन्डि बायदि स्लिम फिगार खालामनांगौआ थेवबो गारनायाव गैया बयजोंबो लोदो होनजाबाय थानो हाया आङो आं एकदमबारे साननैसोनि गेजेरावनो मोदोमखौ एकदमबारे फिसा खालामना लाथारनांगौ दुमफाव गैथ'आ दुमफाव एक्सारसाइज खालामदों ओइ दुमफाव बाहेराव स्कार्ट लामना दोनदोंमोन नों लामनानै दोनफैदोंमोन नामा न'आव हो आं नागिरबाबो मोनाखै आं मिथिया नोंनि स्कार्ट नुवाखै आं गोमागोदाय स्कार्ट आं नागिरबाबो मोनला नोंना स्कार्टआनो गोमाबाय थायो नाम लिरनानै दोनखायो एबार नाम मिथिबाय जानोथ' सोर लांगोथाय माबा बाहेराव लामनानै दोनदोंमोन आङो गोदानसो बावमोन स्कार्टआबो बेखौनो सोरबा खावनानै लांबाय आं मिथिया आंहा एक्सारसाइज खालामबोदों डिस्टार्ब खालामफैयो आंखौ बेयाव अमा राजा दिनैसो अमा गन्द्राखौ गोसोखांदों नामा आयै फिसालाया गोमाना थाबाबो बिदिसो बुंगोन नामा नों उनाव सोरबाफोर किडनेप खालामनानै लाना थांबाबो बिदिसो बुंगोन नामा नोंखौलाय सोर फाग्ला खर' गाज्रिलाय किडनेप खालामबायनांगौ जाखो गोमा थागोन सैमा आइथिंफोर बायदि सुन मा नागिरहैबाय थायो अमाफोर बायदि उरैबाय थायो ओमफ्राय दासो न' लाफैनो गियान मोनबाय बेहा थै हांसोफोर बायदि गाब होनबाय थायोलै मा जाबावगोन बे फिसा सासेजों हाग्रामानि दंना गैया जाखोब्रा साहा लोंगौमोन आं साहा अमा राजा फैनानै आंखौ हुकुम होफैबायानो साननै सानथाम गोमानानै थाबाय दिनै साहा नांगौ हा हाग्रामानिखौ गोसोखांदों र' देखायगोन आंबो नोंखौ नोंनो आं जेबो संनानै होआथ' लोमजाफ्लाना थाफ्लानि र' नङाबा आंखौ खामानि थिनबाय थागोन बिमायाबो आंखौ जि खामानि थिनखायो आरो दा अमा राजानो खामानि थिननायखौ थैनोबो मावा आङो बबेनिफ्राय बा गोमाना फैनानै गुरब्लानो बेयाव आंखौ खामानि थिननो फैदों गावखौनो थिनगोन आं दिनै मानसियालाय मा उन्दुनासो दं लोमजानायाव उन्दुनानै थायाबा बारल'नांगौ नामा बा खुगायालाय माथो लोमजायाखै खुगायालाय माथो गोराथार लोमजानाय मानसिनि खाथियाव फैनानै बिदि दावराव खालामबाय थानाङा अमा राजा हिनजावनो मा नांगौ मा नाङा हिनजावा गांदों उखैदों जेबो बुजिया गावनिखौल' अं ना अमा राजा साला गोमाना थाबाय आं साननै सानथामसो आंखौ खबरखौनो लाबा माथो फन मोनसेखौनो खालामा माथो गोमानाय मानसिखौ खबर लाया आच्छा आंखौ सोरबाफोर किडनेप खालामनानै लानो थांबाबो खबर लाया नामा आंखौ नोंखौलाय सोर फाग्लाया किडनेप खालामनोसै जाय किडनेप खालामगोन जाय दाखुवा नोंखौ किडनेप खालामगोन बिसोरबो उनाव फसायगोनसो सोरखौ लाबोखो होननानै नङाबा माथो जानला माला नैबे अमा राजा फान्था गेलाखौ दांनो हायो नामा नोंनि मोदोमाव सु गोजा नामा मा उल्था-उल्थालाय लोमजानाय मानसियानो खुगाया बा जम्फा बायदि गोफोद लोमजादोंलायनो मानसिया लोमजादोंबाबो खुगाया लोमजायाखै आंना साला बेसेबा गोबावनिफ्राय न'आव मोनफैदों मोजां गाज्रि खबर लानो रोङाखै मारै गोमादों बहा दंमोन जादोंना मोनजायाखै बेखौ पात्ता लायाखै गावहासो लोमजाना दं आंखौनो सोरबा खबर लादों नामा मोनजादोंना मोनलोङाखै हो दाथ' आं जि साहा लोंनो लुगैदों थां साहा फुदुंना लाना फैदों अमा राजा मा होनखो आं साहा फुदुंना लाना फैनांगौ नोंनो नोंनाव साहासो बिदों आं सना रुपा हिरा मति डायमन्ड बियाखै मिथिबाय अमा राजा
हिनजावा लोमजानानै दं अननांगौ बेफोरखौ जेबो थालानो गैया गावल' अनजानांगौ आरोना गावखौल' अननांगौ आरो थोद आं साहा फुदुङालै ओइ अमा राजा नोंनाव साल'सो बिदों आं मिथिबाय नोंनाव आङो जेबो दामि दामि गिफ्ट बियाखै मालाय हिनजावफोर बायदि हिनजाव अननो रोङा दे जाबाय खुगा दं होननानै बारा फरायबाय थानाङा लायगौ आं साहा फुदुंनानै दालाय अमा राजा दालाय माथो आंजों उल्लु बनाय जादों गावखौल' बिराद सैतान सानो ना नों बिराद स्मार्ट सानो ना नों अमा राजा एस मानिफ्राय मा जाखोलै अमा राजा हिनजावनो सेन्टाय साहा फुदुंलायना होनांगौ गोनां जाबाय माथो अमा राजा दाबो जाया साहा फुदुंनाया एसे गोबाव जाबाय ओइ साहा फुदुंनायखौ दाउदै एवनाय बायदि मोनदों नामा नों हा दसेनो जानाय बे साहा फुदुंनायावनो एसे गोबाव जायो आरो मानो गोबाव जाया मानो गोबाव जाया साहा फुदुंनायाव साला दै गुदुं फुदुंबावनांगौसो बिनिफ्राय सापात सिनि हा आरो होबावदोलाय गाइखेर बिनिफ्राय आरो देनानै होबावदोलाय हाइजें हा गोबाव जानांदों नामा दाउदै एवनाय बायदि मोनदों नामा हो थाब जानाय इसिबां गोबाव लायो लाथों जायखिजाया आंनो साहा नांगौ बाह खामानि थिनायखौबो नायलाय एमएलए साहाबनि फिसाजोआबो हाबावा अमा राजा दिनैलाय सानालाय बबेथिं ओंखारखोहाय माथो साहा फुदुंलायथारबाय ओइ हांग्रि मोनदिया लोमजादोंनो बेनिखायनो साहा फुदुंनो थिनायखाय फुदुंदों आं बा मालाय हिनजावा साहा फुदुंनो खोन्थानायखाय साहा फुदुंनाबो होबाय बिमाया एथ' दिननिफ्राय बेखौ माव बैखौ माव होननानै बुंबाबो मावा दा मैया दाखालिनि खारलुं हिनजावनि खोथाखौसो मानिग्रा जाबाय माथो अमा राजा बिमानि खोथाथ' फंसेबो रज'आ फंसेबो मानिखायानोसै हिनजावनि खोथाखौसो मानिबाय माथो हिनजावनि गलाम मा मुगुसुगु हिनजावनि गलाम होनखोब्रा आयै माथो होनांगौ बिमाया माबा मोनसे खामानि थिनलाय बाहानायानो जोबा आमुगाव थांनांगौ उदै सादों खर' सादों हा दा हिनजावा थिननायखाय दर थांनानै साहा फुदुंनानै हिनजावनो हैदों बेबो साहाखौ हिनजावनो आन्थाल' फुदुंदों बिमानो हिनजावखौ मोनबालाय आरो बिमाखौलाय मानो नांबावगौ नङा होमबा जानो लोंनोबाल'सो बिमाखौ गोसोखाङो बिमानो साहा फुदुंना होफिननांगौ बिमानो खामानि मोनसे मावना होनांगौ बेफोरथ' गैयानो जानाय लोंनायावल'सो बिमाखौ आइ ओंखाम संदोंना सङाखै हा ओंखाम ओंख्रि उखैबाल'सो बिमाखौ नांगौ दा दै साहा फुदुंनायावबो एसेबां खोथा खोनासंनांगौलै थां हिनजाव सनाखौनो हांग्रि मोनदिखौनो अनै थां ओरैनो साहाखौ नोंनो लोंदो आं हांग्रि मोनदिनो फुदुंना हैफिननि गावबागाव लोंना ला बिमानिख्रुइ हिनजावासो देरसिन जाबाय दे जेरैबो जारलालै अमा राजा मा जाबावगोन आफां मानो लिंहरामोन आंखौ नारजि बुदों आया मानो गाबदों आंनि स्कार्ट गोदाना गोमाबाय नारजि बुदां गानाखैमोन आं स्कार्टखौ सुनानै फोरानासो दोनदोंमोन आं उनाव गानगोन होननानै गोमाबाय नारजि बुदां होमबाथ' बै स्कार्टआ नोंनिसोमोन बे नों नुदों नामा आंनि स्कार्टखौ नारजि बुदां औ नुदोंथ' आरो मैया सोरबा सिख्लाखौसो गाननाय नुदोंमोन आं सानखादोंमोन नोंनिनो होननानै सोर सिख्लाया लांखैबा आरोलाय सोर जानांगौ जाखो अमा राजा दावदै गलायासो गानदोंनो माथो आंनो दावला राजासो खोन्थादों दासो बे सुवासोमोन होनबा बे हिनजाव जानाया माबायदिखा बे अमा राजाया खालि सिखाव खावनायल'थारमोन आखलानो मानो लाजायाथाय माथो मावनो आरो बे अमा राजाखौलाय गावखौ नायगिरजानो लुगैनानैनो हिनजाव जाफ्लायाखैमोन बे ओमफ्राय पस्टारफोरखौ गावनो थाबखादों बे फन खालामनि आं हेलौ ओइ अमा राजा मा जाखो नाजोबदां दिनैसो गोसोआव गोलैदों नामा आंखौ ओइ अमा राजा गला बोरो हाफांनि स्कार्टखौ सिनायलायथारबायलै बे नारजिबदां जारलासोलै सैमा गन्थंसो नामाब्रा बेनालाय आंखौ स्कार्ट बेफारि मोनदों नामा हो आं स्कार्टनि खबर लाबाय थानो आं मा मिथिगौ ओइ अमा राजा बांद्राय आंखौ खोथा बुंहोबाय थानाङालै दाखालि हिनजाव जाफ्लानाया नोंनोमोन दा हाफांनि स्कार्टखौ गाननानै ओइ बादुलि सकआव जिरायना थानाया नैबे अमा राजाया हिनजावनि आखल लानो आंहा इसिबां गाज्रि दिन फैयाखै हिनजाव जालाबायनांगौ जाखो आं जे हाफांनि स्कार्ट दोनदो आंखौ डिस्टार्ब खालामहरबाय थानाङा आइया फनखौबो दानबावबायसो दानखालाबो थां आं बे अमा राजा गानखानाय स्कार्टखौ गाननोबो नांला बे गानखांनाय स्कार्टखौ अमा मोनामगोन बाथो गोदान गांसे बायना होगोन आं नोंनो मा जाबावगोनलै अमा राजा बिराद टेनसन जाबाय माथो आं मालाबाबो टेनसनखौनो जाफेरामोन माथो दिनैसो फार्स्ट टाइम टेनसन जाबायलै आङो माथो हिनजावाबो अना बिमायाबो अना लोगोफोराबो नायफिना सोमस्रियाबो आंखौ बावबाय गोमानायावथ' आंखौ रावबो नायफिनाखैना एबार थैनो थांनि आं नायनि सोर आंखौ हमथायो सोर आंखौ मोजां मोनो नायनो र' बे दिरुंखौ लानानैनो थांनोसै आङो हाग्रा बारिथिं हांग्रि मोनदिया मा होनो नायनि र' आंखौ हमथागोना हमथाया बोरै लामाया उन्दुहैनोसै आंहा आंथिं माथिं मा उन्दुनायल'लै हो हौवाया मा जादों मा जायाखै बेखौ खबरखौनो लानो रोङा माथो नोंलाय
नोंहा मोसौ दामब्रि गुमहैदां ओइ नुदोंना नुवाखै नों आखायाव मा लादों मा लादों दिरुं लादों आरो थैनो थांनोथ' फासि नांनोथ' लायाखैना थैनो थांबा फासि नांनो लाबालाय मा जागौमोन नै नोंफोरबायदि थैग्राखाय आंखौ बिदि होनथारबाय था होमबा आं थैनोनो थांसै नै नोंनि थैनाया जागोन दे नोंनि साननाय मथिनो मावगोन आं उनावहाय बुंनाङा दे आं नोंनो जेबो खोन्थायाखैमोन होननानै ना आं थांनोसै बिदि माना नों हांग्रिमोनदि आं थैनायखौसो लुगैमारोना बाद दे थैनोसै आं दिनै नै नोंनि थैनाया